खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव गासैखौबो बरायबाय बे समाव आं कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय लांहिन ओनसोलनि साखाथियाव थानाय दैदाग हाजो थारैनो नोंथांमोना केमेरानि गेजेरजों केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय बे समाव बै हाजोनि साखाथियाव सारि सारि कार्बि नखरफोरनि रायजो जानाय बिनि सायाव जोङो माखासे बाथ्रा नोंथांमोननो बे समाव फोरमायनो सानदों थारैनो बै कार्बि दैदाग हाजोनि सिगाङाव थानाय साखाथियाव थानाय कार्बि सुबुंफोरनिफ्राय बे बिथांमोना बर' रावबो रायलायनो रोङो होननानै जों मिथिनो मोन्दों थारैनो बिथांमोननिफ्राय बर' रावजों माखासे बाथ्रा रायलायगोन बिथांमोना बे दैदाग हाजोनि साखाथियाव माब्रै रायजो जानानै दङ कार्बि सुबुंफ्रा थारैनो जों बे फारसे आवगायलांनि बे समाव कार्बि नखर जिहेतु कार्बि नखराव जों हाबफैबाय बे समाव बिथांमोननि नखरनि सुबुंजों जोङो सावरायनो नाजागोन जाय बिथांमोना कार्बि सुबुं बिथांनिनो न' दा बे समाव आपनि बर' कथा जाने अलप सलप पारे बर'निनो रायलायना एसे दे नोंनि नामा मा नाम बरासिं तेरन ओमफ्राय मादैना नामा मा नाम दुर्गारं पिपि कि नाम आपना दुर्गारं पिपि सानैजों नोंसोर मा जायो सानैजों बै बुरि नोंनि बुरि बहानिमोन बियो जयफं नोंसा न'खराव साबेसे परियाल जोंहा दा आलदा जाजोब्बायना आलदा जाजोब्बाय नोंसोर दा सानैजों साब्रै दंमोन दा गथ' सानै दङ प्लुनिंसो दङ नोंनि गथ' सानै दंबावो दंबायो ओरैनो बे जायगानि नामखौ मा होनो दैदाग टिंकां इंटि दैदाग टिंटां चिंकां इंटि गामि बेयाव बे नोंसिनि गामिनि नाम न'खर बेसे कार्बि न'खर दं बेयाव 13 घर ओमफ्राय मा आबाद मावो नोंसोरो मा खेथिया बेबायदिसो माबा खेथि फोथार बेनो हाजिरा मुजिरा ओमफ्राय बेयाव नोंसिना फोथारा नोंसिनि नंगौना नङा नंगौ माइ गायो दैज्लाङाव गायदों माइ गायो बै हाजोआ सोरनि रायजोनि सोर रायजोनि टिंकां इंटि नोंसोर कार्बि रायजोनि बेनिफ्राय मा नोंसिनि जिहेतु दा न'खरफ्राव सोलिनाया जिहेतु सरकारि माबाफोर मोनो ना मोना दा मोनथ'वाखै गोदोनो बेयावनोखा नामा नोंसोर बेयावनो जोनोम नोंनि जोनोम बेसे बैसो जाखो नोंना गोबाव जाबायलै दा आंहा आइडिया दा 52 होमबा नों बेयावनो जोनोमखा आरोना गोजोननाय थाबाय बे समाव नोंथाङा बे बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय ओमफ्राय बेयाव जे नोंसिनि खाथियाव बर'फोर दं बे बर'जों कार्बिजों नोंसोर माबायदि जोंहा मिलिखानायसो बेखायनो बर' रोंगौ ना बेनिफ्राय कार्बिनि जानाय लोंनाय हमना ला नोंसोरो बर'जोंबो गोरोबनानै रायजो जायो थांलाय फैलाय खालामो बेबायदिसो हाबा हुखायाव माबोरै थाङो जोंहाबो थाङो इसोरबो फैयो लिंलायो आरो लिंलायो ओमफ्राय नैखौ मा होनो कार्बिनि बे माबा कार्बिनि माफ्ला नैबेखौ आरलेङा चय ओमफ्राय नैखौ मा होनो पिकक बे दख'नाखौ मा होनो बिनि दानि नोंसोर बहा थांनो नागिरदोंमोन दकमुखा थांदोंमोन ओमफ्राय दा नोंसोरो ओंखाम जानोसै होननायखौ माबायाव मा होनो आनचुपु सानैजों दकमुखा थांनो होननायखौ मा होनगोन बांहिनि दकमुखा दामजि सानैजों ना थांगोन होननानै दा सफैबाय न'आव सफैबाय थांनानै न'आव सफैबाय दंबावो थांनानै दा न'आव सफैबाय आरो बै बर' गामियाव हाबा जानो थांनि सानैजों होननानै बुङोब्ला माबायदि बुंगोन बर' रं बिया चौधुरী बांहिनि सानैजों बेबायदि आरोना ओमफ्राय ओरैनो बेयाव बर' रावखौ बेसे समनिफ्राय रोंनाय ना उन्दैनिफ्रायनो रोंखायो उन्दैनिफ्रायसो दा मा नों बेसे फरायनाय आंहा माबा क्लास
क्लास 5 सिम बबे स्कुलाव फरायनायमोन बेहाय एलपि स्कुलाव नैबे नोंसिनि खाथियाव एलपि स्कुलाव आं फार्स्ट जादोंमोन दा नोंसिनाथ' थांलाय फैलाय लामायाबो गाज्रि ना गाज्रि जोबोद गाज्रि औ गोजोननाय थाबाय बे समाव जों दान्दिसे सम कार्बि न'खराव फैनानै जों माखासे नोंनिफ्राय बाथ्रा मिथिबाय ओमफ्राय ओरैनो नोंसिनि बे ओनसोलफ्राव बांसिनै फोरबो जेरै बर'फ्रा मागो बैसागो बेफोराव नोंसोरबो थाङो नामा थाङो मागो जानो बैसागो मोसानो थाङो नोंसिना मा मासाव कार्बिना माला बैसागो जायो जोंहा बै जोंहा रंखेरावसो रंखेर बे मा मासाव जायो बे जानुवारि 5 थारिखआव जानुवारि 5 थारिखआव बे नोंसिनि बैसागो मा जानाय लोंनाय जायो बे फुजा होयोबो फुजा होयो दा नोंसोरो हिन्दु ख्रिस्टान मा धोरोम जोंहा हिन्दुसो मा इसोरखौ फुजियो नोंसोरो जोंहा बै जयदागनि इसोरखौ जों फुजियो जयदागनि इसोर हिन्दु इसोर आरोना बिदिनो गोबां जोंना हिन्दुफोरा कृष्ण शिब राम बेफोरखौ फुजियो नोंसिना माखौ फुजियो जोंहा कार्बिनि फुजा नालाय बेखानि फुजा आगोलनि बेखौ फुजियो दे थिग আছে गोजोननाय थाबाय मोजां मोनदों नोंसोरजों सावरायनानै दा आरो कार्बिनि माबाफोर बुंनो गोनां दं नामा नोंसिनि सरकारखौ जोंहा बुंनो गोनां माने जोंहा लामाबो गैया आरो न'फोरबो मोनथ'वाखै एसे बुंनो नागिरदों आरो मोनबा हरबा जायो आरोना लामा नांगौ नोंसिना इएम जोंहा इएमआ थरेन ब्रह्म बर' इएम थरेन ब्रह्मखौ मा होनगोन नोंसिनाथ' लामाबो गैया हनै लामाबो गैया लामा गैया स्कुल थांलाय फैलाय दैज्लांफ्राव खस्थ' जायो बिराद खस्थ' जोंहा बिराद खस्थ' थरेन ब्रह्मखौ नोङो थाबैनो लामाखौ बानायनांगौ होनगोन नामा होनगोन बुंहरलाय थरेन ब्रह्म सार तवार nang pitha ni tum dugong lu usomara tum school ke dunta kostu piglo kita banta lang camlap titi sar tawar lapen le karbar nang pitha आरो नोंसिना न'फ्राबो गैया hemta we सरकार pan hemta long li sar nang pisarak no namat थाबनो दे जाबाय दा नोंसिनि इएमनि नामा थरेन ब्रह्म बेना जायगा बहा बेहाय लांहिनावनो फैयोना फैया बेफोराव नायथिंनो मालाबा फैथ'वाखै दा फैयाखै सिगांलाय आगाय फैदोंमोन इलेक्सनफ्राव फैदों नायना मा होनलांनाय नोंसिनि जायगाखौ नुखाबाय लामा बानायगोन होनदोंना होनाखै हरगोन होनदोंमोन आंनो भट हो आं इदि बानायना होगोन होनदोंना होनाखै आगायथ' होनदोंमोन दा बावजोब्बायना बावलायबाय लामा बानायना होगोन आंनो भट होनदोंमोन ओमफ्राय नोंसोर सोरनो भट होनाय जोंहा थरेन ब्रह्मसो होदोंमोन होमबालाय मानो बावदों बेलाय बेखायनो एबार थाबैनो आंबो खावलायबाय जिहेथु बेयाव दलरसे कार्बि गामि आरो बर' गामि माखासे लामानि उसुबिदा बेखौ थरेन ब्रह्म सारा थाबैनो मावना होनांगौ आरो आंनिफ्राय बुंबाय दै दा जों बै बर' गामि बेयावबो थांनि एसे बर'फोरनावबो रायलायनि जोङो दा बे समाव जोङो कार्बि सुबुंनिफ्राय माखासे बाथ्रा मिथिना लागोन कार्बिया दैखौ मा होनो बेनि सिगां नोंनि मुंखौ खिन्थानो थाखाय खावलायबाय कार्बिनि बुंनांगौ ना बर'नि बुं नोंनि नामखौ बुंग्रो दे आंनि नामा रिना रं पिपि बर' भाषाखौ इमान मोजां रोंगौ नोङो रोंगौ ना गिबियावनो दा जोङो नों दानिसो दै सरबाय थादोंमोन दैखौ मा होनो कार्बियाव लां आं दै लोंनि होनबा मा होनगोन ने लां जुन लां ओमफ्राय नैबे लां इंगित लां जुन लां होनबाथाय आं दै गांदों दै लोंनि होननाय जायो आरो दैखौ मा होनो बे हारलुं पुल मा होनो खुरैखौ हारलुं होमबा आं नैबे बै थौखौलाय मा होनो थौखौ लामा बियो लांपेन हर केदां लांपेन बिदि आरोना ओमफ्राय माइरंखौ सां ओमफ्राय ओंखामखौ ओंखाम उखैथारबाय होननाया मा जागोन नों चिरपिग्लु ओमफ्राय स्कुलाव गथ'फोरखौ थिनहरनोसैबा मा होनो स्कुल नै स्कुल टेमलु बिदि आरो ओमफ्राय बिमाखौ मा होनना गाबज्रियो
फिसालाफ्रा अपाय होनसिगोन आरो ओरैनिफ्राय आदाखौ मा होनो अइक ओरैनो आं दिनै बेरायनो थांनो नागिरदों बर'फोरनाव बैसागु मोसानो थांनो नागिरदों होनबा मा होनगोन नों बिनि नै किजय दामि बिहु चराय दोनजि बिहु के कान दोनजि कल' जाबायना बै बर' गामियाव सोरहानाव बांसिन थाङो नोङो नैबे मा गामि होनो बर' गामिखौ बियो मा गामि होनोथाय गामिखौ मिथिया सोरहानाव जायखिया जय दागल' होनो आरो जयदाग बे जयदाग बर' गामियाव सोरहानाव बांसिन थाङो नोङो आं थाङो थांलाबायो थांलाबायो मा मा नाम मिथिगौ मिन्थियो एसे देलाय बुंलाय सोर सोरनि नाम मिथियो मिन्थिनाया मिन्थिजोबो होमबाबो बुंनो लाजियो आरो लाजियो खिथानो लाजिदों खिथानांगौमोन दा जे न'खराव साबेसे नोंसा जाहा दा गथ'फोर साब्रै दं ओमफ्राय बोराय सासे दं ओमफ्राय जों बोराय बुरि ओमफ्राय बे गथ'फोर साब्रै जोंहा कार्बिनि खिथालांजोबलाय नाम साम गासैखौबो फिसायनि नामा बाबुंथि ओमफ्राय बोरायनि नामा बर'नि नों कार्बिनि जाहा इस्किनि इमान जन मानसि आमुक थामुक बेबायदि खिथालांलाय निपेना मेनके बाबुंथि निलखाया मेनके किरिंथि निसुमारा मेनके रुकासनिंथि साजुनिंथिपि रुबिनसनिंथि मुदिंथि दा उन्दैसिन आरो मुदि होननाया गासै साबैसे साब्रै ओमफ्राय नों बर' भाषाखौ इमान मोजां मारै रोंनाय उन्दैनिफ्राय थानाय नालाय उन्दैनिफ्राय बर'जों ज' गेलेयो आरो लोगोफोर दं लोगोआनो मा नाम नोंना लोगोनि नामा मादालि मा ब्रह्म मादालि ब्रह्म मा गामिनिलाय बे जयदागनियानो जयदागनि गोजोननाय थाबाय नोंथाङा आरो चक्र बसुमतारी जानि बसुमतारी बानि बसुमतारी लोगोआ लाजिदोंमोन नोंथाङा ना खिथानो दा रोंबाय गोजोननाय थाबाय बे समाव जोङो कार्बि सुबुं बे दैदाग हाजोनि साखाथियाव थानाय कार्बि सुबुंफोरजों माखासे बाथ्रा सावरायबाय बिथांमोननि कार्बि भाषाया माबायदि बिनि सायाव नोंथांमोना मिथिबाय दा जोङो बे समाव कार्बि आरो बर' कार्बि आलंआव कार्बि आरो बर' खाथि खाथि थालायना रायजो जानाय थारैनो बै हाजो साखाथियाव थानाय दैदाग हाजो साखाथियाव थानाय कार्बि न'खरफोर आरो बिनि साखाथियावनो थानाय बर' न'खर थारैनो खाथि खाथि बिथांमोना माबायदि रायजो जालायो बर' आरो कार्बि बिनि सायाव जों फंनैसो बाथ्रा मिथिना लागोन बे जाबाय बर' न'खर बे बर' न'खराव जों हाबफैबाय गिबियावनो आदाखौ प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायबाय नै मा नाम होना आदानि आंना बानाराम बसुमतारी ओमफ्राय बे बाजै ना नोंनि बाजै ना मा नाम मालति दैमारि जिहेतु दैमारि बसुमतारी जाफैबाय दैमारि बसुमतारी जाबाय आरो दैमारिमोन नालाय बे नोंसिनि साखाथियाव नैबे हाजोखौ मा हाजो होनो बेखौथ' जैदाग हाजोखौनो होनो जैदाग माने दैदाग हाजो आरो नामा ओरैनो मानसिफ्रा माने जयदाग होनो खिन्थु मेन माबाया जाहैबाय जोंना दैदाग होनो आरो नैबे कार्बि गामिया मा गामि होनो बेखौ सिंगांइन्थि होननाय जायो सिंगांइन्थि ओरैनो नोंथांमोना जिथु कार्बि आरो बर'जों एकदम नामजाबलायना रायजो जादों बेयाव नोंसोरनि थांलाय फैलाय इसोरजों रायजो जानाया माबायदि जोंथ' दा बर्थमान दा जोङो जोंनि गामियाव थानाय बेल' नङा बैथिं दंबावो आरो मोननै दंबावो बुरा तेरांगाव दं ओमफ्राय बैथिं हार तेरांगाव दंबावो आरो कार्बिया मोनथाम दङ जोंनियाव अब्लाबो जोङो गोदोनिफ्रायनो दासिम माने मोजाङै मिलिजुलि गोरोबलायनानै दं आरो माने बर' कार्बि जों खाथि खाथि नालाय बिदिनो थांलाय फैलाय जिखुनु माने सोलियो आरो मोजाङैनो सोलिनानै दं आरो जा एना एनि गैथ'आ आरो जोंनि गेजेराव ओरैनो कार्बिबो रोंगौ खोमा आंथ' कार्बिखौ रोङा खाथि खाथिबा खारन माने बिसोरो कार्बि भाषाखौनो रायलाया बिसोरो कार्बि रावखौनो रायलाया बिसोर डाइरेक्ट बर' गोजा रोंजोबो नालाय डाइरेक्ट बर' रायलायो हारसाबो रायलायबावो आसामिसबो रायलाया बिसोरो जों माने एसे एनै सिखायनाय हिसाबै कार्बिनि एसे रायलायब्लाबो मा खालामसै डाइरेक्ट बर'निसो रायलायो ओंखायनो बर'सो माबायो आरो ओंखायनो मोनफा मोननै सोदोबखौल' मिथिया आं बांद्राय रायलायनो रोङा आरो कार्बिखौ आरो कार्बिबाबो बर'सो रायलायो डाइरेक्ट नोंसोरो कार्बिखौ बारा रोंनो हाया फंबाय मोना सोंनोबो हागोन कार्बि दा लेंहरनानै सोंनोबो हागोन नोंसोर बर' बिसोर रायलायनाया लाखांबाय ओरैनो नोङो बिसिनि गामियाव थांनो कार्बिजों होननो हागोन नामा कार्बि जेनेबा कार्बि भाषाजों बै गामियाव थांनो आं होननाय आं बारा रोङाना बिदिखौ ओरैनो देलाय खनसे आं
कार्बिखौ रायलायखै बारा जाया आंना जाया आं नांथ'ला जायखिया ना बाजैया रोंगौ नामा कार्बि आंबोथ' एसे हागौ रोङायानो रोङा एसे रोंगौ खोमा थेवबो बे गामियाव थांनो होननायखौ मा होनो बिदिखौ बारा सुद्ध जाया सुद्ध जाया फैनो नागिरा जोङो जेनेबा ओरैनो फंसे फंनै मा भाषाखौ रोङो नोङो ओरैनो जोङो मा खालायदों होननाय बेखौ मारै होनो ओमफ्राय आरो जेनेबा मा ओंख्रि जादों बेफोरखौ रोङो आरो ओं मा खालायदों मा ओंख्रि जादों बेखौ बुंलाय कार्बिनि जेनेबा मा ओंख्रि जादों होनबा कफि हानल' बेफोरबादि मा होनो खालामदों? ओमफ्राय आरो अबेबा थांनो होनबा नाला दाम्प बेफोरबादि फंफा फंनैखौल' रोङो मोनफा मोननै खोमायाव हाबो आरो बारा माबाया आरो बिसोरो सोब बर' भाषाखौनो माने रोंजोबोनो जोंनि बर'नि राव बे 1 2 3 बिसोरसो अस्तादसिनजोंसो बिसोरसो रोंसिनो आरो जों गोमोबावोसो मेथाइ खननायफ्राबो बर' मेथाइबो खननो हाबावो बिसोरो सायो एक्सपार्ट गोजा जोंसो आन्दायबावो बर'बाबो आरोना जोङो कार्बि सुबुं लोगो मोनबा बर' मेथाइबो खननो रोंगौ होनदों सोरखौबा गोरों दंब्ला जों खोनासंगोन कार्बिया बर' मेथाइ खननायखौ आरो दा बेनो जोबोद गोजोनथावना माने बर' हारिनि थाखाय मानोना कार्बि सुबुंफ्राबो जितु बर' रावखौ गावनि आंगो बायदि बाहायो थारैनो बिथांमोनासो आवगोल बर'फोरजों बर' भाषा रायलायदों होननानै फोरमायदों बे गुबुन हारिया जोबोद बाख्नायथाव बेनोमोन जोङो कार्बि आलंआव बर'जों कार्बिजों रायजो जानाय माखासे बाथ्राफोर मिथिनो नाजानाय